दिनै इन्दि लुनाय र' माथो रोङा नोङो ज' होयोसो मुगा इन्दि ना मा होनो बेखौ मुगा जानांगौ एम्फौनि इन्दि लुदों आं मा खालामगोन ओमफ्राय बेखौ जोमग्रा ना मा होद बे रोङा हनै बस'बायसो थायो मोनालायनाय बेखौ मावबाय थाबाय सानसे गोजोन इन्दि गोदो आबै आबौमोननि दिनावसो नुबोदोंमोन दासिमबो सोलियो आरोखि जायखिया मा जाखो एकट्रिस गानो मोनगोन माथो नैबे गोजा गाननाया सिनेमा थावख्रि लुनाय ना मा होनो इन्दि लुनाय थावख्रि लुनाय अख्रां नायदाव नायदाव थावख्रि लुनाय खाफ्राखौसो बानायलिना खाफ्रा उन्दैयाव गेलेबोनो मोन्दोंमोन बे बुस्थुखौ लानानै गेलेयोमोनब्रा जों उन्दैयाव गेलेबोनो मोनो थावख्रिजों थां थां होजालायोमोन सम सम सिलायनानै नुला दाबादि थावख्रि लुनायखौ दाबादियाव ओमफ्राय आंना हिन्जावा ओरै बिखुनजो आंनि हिन्जावखौ फोरोंदों थावख्रि लुनो थावख्रि लुनायखौ सोरबाफोर नुफेराखैबा नायनानै लाखादो जिनि दामखौथ' मिथिखायो बयबो माबायदि बबे जिया दाम बांसिन बे आखाइजों थावख्रि लुनायनि जियाना ओरैबायदि दाम जागोन एकदम बे पियर जागोन आरो बे मेचिनजों दानाय जानाय नङा आखाइजों बानायथारगोन बै साल गान्दैजों ना मा होनो बेजों बानायगोन आरो दागोन बेथ' बै माबा माखु गोलाव गोलाव मा होनो बेखौ बेजोंसो जोमग्राफोर दायोमोन ना बेजोंसो आखाइजों ख्रोट ख्रोट होनलायलायनाय आखाइजोंसो नारहरोमोन बेखौथ' साल माखुजोंसो आखाइ थ्रोब सोहरबाय थायोमोन ना ओरैबारै ओरैबारै बेजोंसो दायोमोन गोदो बे बुस्थुखौ बेफोर बुस्थुखौ नुला मानसिफोरनाव एगजिबिसन माबाफोर नुयो नुनाया मिउजियामफ्राव साल माखुजों दानाय जा गिलिर आराम जाथारोमोन गुदुंनो ना मेचिन ओंखारनानै दा सोलिला आखाइनि खामानियानो
बिमा फिसा लागाव नायलाय अख्रां नायदाव नायदाव फख्रि लुदों। बैसागु बोथोरनि निजोरा निजिरि दैसा जिरि जिरि जै बानायखांबाय दाखांबाथाय आंनि गांसे जोमग्राया इन्दि सि ना मा होनो बेखौ जोमग्राखौ इन्दि सि सान हाबलायलायनाय सानसे आखाइ रुनानै रुनाखैथाय गोदो सारनासो जायाखैथाय मिथिला गावसोरसो मिथियो। आदा बथलल' होद आदा बथलल' थैगोन। बोसोर गोदानाव आइ आफाखौ गुगुरुब खुलुमनो राइफलनि गुलिया होयो